khai saklai nangpika teman bang hingke tau pun tiprawo coronavirus ni kono positif madaya ko amoy belai sini bang kaham odorawo sing jottono belai kawana masingsa sini jotto tipras tabu burono khabai khabai kobogo odora sing portis kene ni kono dora kuri tung jottono no sing baksake manai nai tini sing sarkar hoite gobang step nai tongo sing saimono sara bharatboroshoro even sara bishogo belai kene rang puijani economic ni belai kene crisis sing tongo bone bagai sing tini jottono sing masuk bolai nai jotton sing yang matlog lai nai bari sing jottono suri lai nai tini ishorno daitono odora belai jora hamya tini sing tini tipra sarkar hoite sing jotto state government ni tini minister bai sing cox lai tongo ang tini cox hauga assam ni minister bai tini Delhi ni minister bai Telangana ni Hyderabad ni Kerala ni Bangalore ni gobang macini Mumbai ni arni minister bai sing arni administration bai sing jadunari tongo awri bang joton koinai je jamuna tongsun jero kono odorago movement ta khaidi gora fera ta khaidi teibo je mansak ara gana gadini police station terne DM SDM pore malai di oflai di sing jotona sahorjak কিন্তু जों अबा सानामुसुआव दा हठाৎ क्लाइ जों जेखुनु समाज समाधान खायनाया बे कयदिन नांनाय जतन अबा सेटेल होनो बागै जों जत्त मिनिस्टार वाइस जों सालाय दङ बनि बागै आं कयनाय जत्तनो किसा दाबो जों गोरा कस्त मालायनाय जों जेखुनु सामदानानै हठाৎ सामजारमाया अबो अफिसियेल बेपार दिनै जों हायनो जोंनि स्टेटआव जोंनि मन्त्रि सभा जों केबिनेट जों आदब दंलायो जों भाइ खायगै गोबां हाजार दाबो फाताराव जाजाक बेलाय बिरमान माइ दङ बेलाय कस्त माइ दङ बरनो जों बाहाय खाय जों समाजाव खायनाय अमर बागै जों बार जों कफलाय दङ दिनै जों हायनो जोंनि मन्त्रि सभा जोंनि केबिनेट जों मिटिं खालायनाय जों जत्तनो दैनो जम कक जाप्लायनाय आबाद आं कयनाय जत्त फादार दंनाय रङ इसोरनि रङ दत्त दंलायदि दत्त सुरिराय दंलायदि उनाव जेखुनु सामनो जों हटाके सामजारमाया जों तुरुक साम माखायलायनाय दै दिप्राव हायनो गोबां मोनसे बर'राव गोबां मासे मावनो आं दंखा बर'राव हायनो जों जे मानसाक जों साइड खाय दङ दिनै कक्से सानामुसुगो मास मुसराइराव दिनै फेसबुकराव दिनै वाट्सएपराव हायनो उल्टा पल्टा कक सालायो जेखुनु सामनि सरकारनि रां आबो केबो मारमिया आबो थ्रु SDM थ्रु DM आगे खरस खायजागो किन्तु मा समसो बर'राव कुनु सियागै कक सालाय दंलायो जों साइमनो जों बाहायनो बर' मनुष्य जों वान्स हय दङ नों जुदि सामन गाहाम खायखांग्लाय नों दीर्घ दिन जों नों बबे गाहाम हेजानाय नों हामजा सामन खायखांग्लाय अबयस्सै बर'रावनि बिचार खायनाय पाब्लिक साइमनो पाब्लिक तासो बुकवालिया ताबो जत्त पाब्लिक ताबो कनसियास दङ जत्त सिकित दङ आबन बागै हायनो हाय जों कक कटकट सामाने कक उल्टा पुल्टा सामाने आपनो ताखलाय जादि अजरागो बेलाय क्राइसिस अजरा बेलाय बिरमान जों जत्त थामचा खलायै जों खाबाक्सा खलायै जों साइड माखलायनाय दैबो जों ईश्वरनो जों कायतनो जों अजरा सुरिना दरकार आरो बां जत्तनो कयनाय बायदि जों जत्तनो बाक्सा खलाय खाबाक्सा खलाय जों सामो तांलायनाय हामबाय।